हेलौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय जोङो दिनै माने फोथाराव थांनो नागिरदों नालाय बेखौनो एसे देखायनो नोंथांमोननो नै रेडि जाबाय फै गाखोफैदो ओइ बाबाय नानिखौबो माने फोथारसिम थांसै आरो स्कुटिजों थांगोन नालाय ओमफ्राय मा खालामबाय दं दा खोथिया फुबाय दं सरि गायबाय दं ने दा माने गायगासिनो नालाय बेखौनो एसे खोन्थाहैनि आरो जोंनि फामुखौ नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। लामाया नै एसे गाज्रि हाब्रु दं मा दं आखाइ फारसेजोंबो सलायजाया नालाय ओंखायनो आङो लाखिब्रबलायनानै खोन्थाबाय आरो नोंथांमोननो नै बांद्रायबो गाज्रि नङा ओरैनो एसे ओमफ्राय होमबाबो आखाइ फारसेजों सालायजायाना बेखायनो आं एसे खोन्थानो लामाखौ माबायदि होननानै नै जोंनिया फोथार थांग्राया लामाया बिदिनो आरो बेलाय मोजांसो जाखायोना नुवाखै जाहारबारि गेजेर गेजेर थांनाय बायदि मोनलायथारदोंना दे थांलायनोसै दै ओइ गायगासिनो माइ गायग्राफोरा सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठजोन ओमफ्राय सासेया रोगागासिनो खोथिया ओमफ्राय जोंहा नै गोजाननिफ्राय नाहरगासिनो माने ओइ नै नाहरदो आबैमोना ओइ नै खोथिया माइ गायदों नै लेबु फिथाइफोरखौसो नायगासिनो आरो बियो नै बेयाव खावसे दंबावो खोथिया फुनो नै बेफोरो ओमफ्राय बेफोरखौ गायग्रोसिगोन खोमा आरो गायखांनानै ओमफ्राय बेफोरखौ गायसिगोन उनाव फुनानै गाबोनफोर बैयावथ' नांगौखिनिया दंजोबखायो नालाय नै बेफोर मानि गायगोन ओमफ्राय नै बेफोर मानि गायजोबगोन आरो उनाव ओमफ्राय नैबे नांजाबनाया आगोलावबो खोन्थाखादोंमोन आङो नै आयं मोनानि बियो नै सिमा बेयो ओमफ्राय बोरै साइडनिया आयं मोनानि लेबु बागान दंजोबो जेरावबो ओरै सोरगिदिं नै खोथियाखौ बेनिफ्राय रोगालांगासिनो नै बेयाव थासुमलि गायना दोनदों ओमफ्राय नै गाम्बारिया देरबायानोलै ओरै बाउन्डारि बुरजाथार गायदोंमोन ओमफ्राय मा जायोथाय गायखांनानै जालांजोबो बिजौ थिजौ बिलाइ सिलाइ जालांजोबनानै थैयो ओमफ्राय किसुमाना थांनानै दं आरो बे फालुआना बेबो फांसेया देरनानै दं सिगुन बिफां बेखौबो गायदों ओमफ्राय आरो ओरै लारि लारि गायजोबदोंमोन सिगुन बेबो नै बेयावबो फांसे बेबो थांनानै दं नै बियो देरबायानो देरबाथ' मोजां र' दा बेफोराव लेबु बागानाव हाबफैदों आरो आङो नोंथांमोना नै नायनानै ला नै लेबु बे हेलाइसि होनो बेखौ मोननै जात दं लेबुआ बेयो हेलाइसि ओमफ्राय फाथि दं नै बेफोरो बर्थमान फानथ' जायाखै दामाबो बारायाखै नामाथाय जायखिया मिथिथ'आ आं बांद्राय बे लेबु सिंनो हाबनानै एसे नायदिंनानै गालांनोसै आङो बे ओजों जिंथ' दंफां गायदोंमोन नालाय गासिबो गैया थैख्ल'बाय ओमफ्राय गयबो गायदों लेबु गेजेर गेजेर सब लेबु माबा गायजोबदोंमोन गय नै बेफोरो बेबायदि थांनानै दंमोन इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थांनानै थाथोंसैल' नै बेफोरो बे थांनाय बोसोराव गायनायमोन आरो ओरै गेजेर गेजेर गायजोबनाय दङ लेबु गेजेर गेजेर सब गायजोबदों माबाखौ गय बिफांखौ आं नोंथांमोननो लेबुनि डिफारेन्सखौ खोन्थानि दै नै माने बेयाव थायनाय लेबु दंना सोरबा मिथिया आरो जाय मिथिया नायना ला माने बेयाव मोनसे लावज्रें दं ओमफ्राय मोनसे गथा टाइप दंना बे गथा बायदिखौ माने जोंनिया हेलाइसि होनो आरो जोंनि साइडआव नोंसोरनि साइडआवबा मा होनो मिथिया कमेन्टफोराव खोन्थाहर ओमफ्राय नैबे गोलाव जादखौ फाथि होनो जोंनिया फाथि ओमफ्राय हेलाइसि बे मोननै जाद दं दामा समाव डिफारेन्स जायो बे बेलेग बिदि जायो दा नोंथांमोननिथिं मा होनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंबो मिथिनो लुगैदों नोंथांमोना बे भिडिअ'आव ओरै बोरैबा केमेरानि खेबनायाव बोरैबा सिन जानाय नुदोंना ब्लार हां माहां जिङाव बियो माने आंनिया केमेरानि लेन्सआ मैया गोलैनानै एसे गावख्लाबदों लेन्सआ ओमफ्राय बेखौ आं सोलायगोन आरो दा आं डाइरेक्ट बोखारबाबो गिनांगौ नालाय बायजानो थाखानाय ग्लासखौ बायजानो गिनांगौ ओंखायनो आं बोखाराखै बिदिनो खेबथ'दों दा एसे नुनायाव उसुबिदा नुनो हागौ नै ओरै हाग्रा जानानै दं एसे एनै बेखौ एसे बोथोर मोजां जाबासो खेबसे माबालायसिगोनदां नै फाथिया नै बेफोरबायदि जायो आरो जों जे बादाम जायोमोन बै बिगुर जिरलायनानै बेनि बिफांखौ सोर नुफेराखै आं नोंथांमोननो खोन्थानि सोरबाफोर नुफेरैबो थायोना गासिबो नुवा नालाय नै बेयावनो आरो बेफोरनो नै ओमफ्राय आं दा बेखौनो खोन्थानो नागिरदों आंबो नुफेराखैमोन आरो एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय नै
खोन्थाबाय एसे खाथियाव नै बेफोरनो आरोना बादामनि बिफाङा ओमफ्राय सिङाव थायो नै आलु बायदि बेखौ ओरै बुखुनांगौ माने नै बांद्राय गासिबो रायाखै नालाय बांद्राय बेखायनो बियो फिसा फिसा जादों माने टाइम जाथ'वाखै थेवबो टाइम जायाखैब्लाबो नोंथांमोननो फुनानै खोन्थाबाय आरो आं नै बेबायदि थायो आलु बिफां बायदि ओमफ्राय सिङाव थाङो आरो हा बेदर बायदि नै बेनो आरो बादामा ओमफ्राय थै आं नोंसोरनो सुनानै खोन्थानि जानानैबो देखायगोन आं गोथाङैनो फुरा अर्गेनिक जेबो मुलि होआ मा होआ सुनानै आङो नोंथांमोननो जानानै देखायनि बेखौ बे बादामखौ आरोखि नै बिफाङा बेनोमोन जाबाय दै नै नै थाइसे जाना देखायनि आङो नै बिजिरखौ जिरबायना नै बादाम ओंखारबाय सिंनिफ्राय ओमफ्राय आरो बेयावबो मोनसे बिगुर थाबावलायो नुवाखै माने बांद्राय रायाखै आरो ओमफ्राय बिदिखौनो फोराननानै एवनानै जों जायो आरोना बादाम गोथां बरिया बे बादाम गोथां फाननाया एकदम पियरा एक नाम्बारा बेबायदि बरिया मोनजाबाय बेफोरसो एक नाम्बार बादामब्रा रिजेक्ट नङि आरोना आं बेबायदि बादाम गोथांखौ बिराद मोजां मोनो जानो नों जानो बुरि दा थाइसे जिरना होनो आं बेखौ जा गरसे बेखौ जानांगौ स्किननि थाखायबो मोजां देहानि थाखायबो मोजां बेफोर बादामखौ जों जानोनो रोङाना न'फोराव एसे एनै गायना लाबाथाय बरिया आरो गोथाव ना गोथाव मोनदों नो जाबाव बेयाव मोनसे दं आं बेखौ जानोसै जादो दे गेसावसो बेखौ जानो बेयाव दं खोमानो गोरलै माने बांद्राय रायाखै आरो नै बेफोरावनो दं आरो बिफाङा बेखौ उनाव एसे राबावथोसो मास मोनसेसोनि उनाव बरिया जानोसै ओमफ्राय आरो गायफिननांगोनलै गोथावथार मोनदों आङो गायफिननांगोन एसे बुरजायैनो गायनांगोन नेक्स्टआव अब्लासो फुल गायनांगोन बेवहाय नै खोन्थानोसै बावदों फुख्रिखौ खोन्थाथाराखैना नोंथांमोननो नै फुख्रिया ना गिदिर गिदिरथार दं बेयाव मालाबा जानानै देखायनांगोन ओरै सां दङ जोंहानि फोथारा आरो बेनो ओमफ्राय फामु न'खौबो खोन्थानो बावगारदों फार्म हाउसखौ र' खोन्थानि नोंथांमोननो नुखांखानाय थेवबो नै खोन्थाबावबाय आं खेबसे बेनो बेयाव जिरायग्रा थाहैबाय ओमफ्राय सिङाव सामान माबा माबि माल बुस्थु दोनबाय ओमफ्राय ओजों देंखल दङ बेखौ खोन्थाथ'ला आङो ओमफ्राय बेयाव साइडआव दोनदों बन माबा माबि ओमफ्राय बेयावनो संजादों आरो आइमोना बाबामोना माइ गायफैदों नालाय खोथिया फुदों बेनिफ्रायनो बे समनिफ्रायनो बेयाव जागासिनो उनाव देनांबो खोथियाखौ आरो खोथियालायनो माइ हाबाथाय नेफैलायगोन ना बेहायनो ओमफ्राय बेफोरावनो दं आरो नै बनफोरा बेयावनो अरदाबावनो संनानै जागासिनो नानिया बिबौजों बेरायहैदोंमोन दसे माइ गायनाय नायहैदोंमोन फै थांसै फै नुहुराखै आबैखौ फै नै दुब्लिनि आलि आलि दसे थाबायनि र' खोथिया गायनायनि ओरै नै सिमा आरोना बे सिमानिफ्राय ओरै जोंहानि ओमफ्राय नैबे सिमानिफ्राय हरै आयंनि माने बाबानि बिदा फंबाय नै बे गेजेरानो ओरै लेबुआबो खावसे आयंनि ओरै जोंहानि नै बिसा गायथ'वाखैनो आयंमोना फुखांगोन ना फुखाङाखैथाय नुहुराखै आं बै खनाखैबो दं नालाय बेखिजा नुहुरस्लाबा माने ओइ साइडखैबो दं ओंखायनो नुहुराखै बेयाव ओरै गायबाथाय माइ जाजोबसिगोन आरोखि नै जोंहानिया गायगासिनो बैनो बेयाव गासिबो गायगासिनो 7 जोन हाजिरा आइजों 8 जोन गायग्राफोरा ओमफ्राय सासे आलि खोग्रा रोगाग्रा नै सासे आदै दं नैलाय बेयावनो जावैदोंमोन खोथियाखौ बेयावनो फोदोंमोन माने बेनिफ्राय फुनानै बैयाव गायगासिनो आं ओरै एसे खोन्थाबावनो र' मोनसे सेलफि लानोसैलै नै फुरा गायनायजों दुब्लि बारिजों मोनसे सेलफि लाबाय
नै बे जिं जिं बाउन्डारि माने फान्थाव बानलु माबा माबि गायदोंमोन आरो नै बस्थायाव हा होनानै नै नोंथांमोननो लामाथिं एसे देखायनि आङो बेयाव एसे दैस्लं जानानै दं नै हजोंनि फुख्रिया जोंहानि माने गेजेर सिमानि खोलाहा साइडजों जोंहानि ओमफ्राय साहा साइडजों आयं मोनानि आरो नै बेयो बिसानाबो फुख्रिया गुवारानो जोंहानिख्रुइ एसे देरसिन फुख्रिया बिसानिया ओमफ्राय हरै गेजेराव लामा थाबाय मोनसे बै जोंहानि फामुनि न' थांग्रा आरो बियो नै बे बिफाङा बैग्रि आरो बेनि फिथाइया ओरैबायदि गोथाव माने आं बेखौनो गोथावसिन मोनो होननाय बायदि आरोना आं नोंथांमोननो र' मालाबा साखि होगोन टाटा आन्दारबाय फै थांसै फै नानि औ थ' थांसै थ' जा थांसै न'सिम फोथारनिफ्राय जों फैफिनबाय दा न'आव सौफैफिनबाय आंहाबो दखानाव थांनांगौ नालाय थाब ओंखायनो थाब फैफिनबाय आरो टाइमबो जाबाय दा औ बेखौ माने बुरिया बिराद गायनो लुगैदोंमोन जाहैदों बै खाथिनि खोथिया जावैनाया बेयाव गायनाय जानायमोनब्ला आं गायफालांगौमोन ओरै होन्दोंमोन आरो ओमफ्राय दे गाबोन समफोर गायहैनो हागोन एसे गायथारनो लुगैदोंबालाय आगोलावबो गायबाय थाग्राखा नालाय गायनोबो लुगैयोना उनाव साननैसो उनाव गायहैथोंसै आंहा दखानाव थांनोसै नै बाय बाय होदो दे सानैबो हेलौ अ ट्रेभेल्स थांबायलै दे आं दखानसिम थांनोसै भिडिअ'आ दे बेखिनियानोसैमोन रायजोफोर